खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दुबाइआव तेजस बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय। भारतनि गंसे तेजस फाइटार जेटआ दुबाइ एयार श'आव मिड-एयार मेनुएल खालामबाय थानाय समावनो हरखाब जाब्रबथाय जानानै हायाव गोग्लैनानै अर जोंब्लावनानै खामनानै सेवहांगार जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव पाइलटनि जिउ खहा जादों होननानै IAFआ रोखायै फोरमायदों। मैया शुक्रबारनि बेलासिनि 2:00 रिंगासो समाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। संबिजितनि 280 आर्टिकेल आरो 125 थि सोदांनाय बिलखौ देग्लायनि गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनावनो बारहोनाय आरो आद्रा थाबावनाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोन 12 दाबिफोरखौ लानानै एबसु बारग'एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन आरो UPPLआ जथायै भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टानि हाबाफारि लानानै धरना हाबाफारि बानजायदों। दिल्लीयाव सोमावसारनाय हाबाफारिया जोबनायनि उनावनो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांजों जयै सावरायलायगोन होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि 2003 मायथाइयाव BLT आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जा गोरोबथा जादोंमोन आरो जा सिक्स शिड्युल मोनदोंमोन बे सिक्स शिड्युलनि बिथाखौ गोख्रों खालामनाय आरो 2020 मायथाइयाव जानाय गोरोबथा आरो बे गोरोबथायाव जा दफाफोर लिरनाय दङमोन बेफोरखौ मावफुंनांगौ आरो हाग्रामा महिलारी बिथाङा गावबो सासे गोरोबथा खालामनायनि सागानगिरिमोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों जयै सावरायनाय हाबाफारि लागोन आरो काउन्सिल सोरखारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद बिगोन। सुक्तिनि मावनांगौ बिबाना भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि आरो बेखौ मदद होनांगौआ BTC सोरखारनि होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों लामदिंआव गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ हमनो हादों। खमैबो 2 कौटिनि साखाथियाव लामदिं रेल स्टेशनाव बेफोर ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों पुलिसआ। गंसे नामनि मुवा आगरतला त्रिपुरा सुन्दुरि एक्सप्रेसआव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गुबुन गुबुन रोखोमनि चिप्सनि पेकेट आरो 15 साबुननि बाक्सुआव बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों पुलिसआ। फिन आरोबाव पुलिसआनो पुलिसनि सनमानखौ सिफायदों। लाहुरिघाट थानानि SI ब्रजेन दासखौ रिजार्भ क्लज खालामबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा सासे आइजोखौ थानायाव लेंहरनानै आइजोनि सायाव गाज्रि आखु बाहायनो नाजादोंमोन जायनि जाहोनाव पुलिस SI ब्रजेन दासखौ रिजार्भ क्लज खालामनाय जादों। बिश्वनाथ कलेजनि फोरोंगिरि अजित द'खौ पुलिसआ हमनो हाबाय। फोरमायथिनो गोनांदि बे फोरोंगिरि अजित द'आ गावनिनो कलेजनि सासे फरायसाखौ जिनाहारि खालामनानै 2 दान खारखोमानानै दङमोन। मिथिनो हानाय बादिब्ला फरायसुलिखौ न'आव गावनि गारियाव दोनहैनो होननानै दैखांनानै लानानै थांदोंमोन बे दुथां फोरोंगिरिया। नाथाय गारि सिङावनो बे मुगैथाव खामानिखौ मावदोंमोन अजित द'आ। थांनाय आगस्तनि 30 खालारखालिनो जादोंमोन बे मुगैथाव जाथाया। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो नखरनि सोद्रोमाफ्रा दुथां फोरोंगिरिनि हेंथायै थानायाव गसर थिसनदोंमोन नाथाय गसर होनायनि उनावनो दुथां फोरोंगिरिया 2 दान खारखोमानानै दङमोन। नाथाय पुलिसआ बिखौ फैफिननायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो संदाननानै हमनो हायो। मानकासाराव हाजोआव वालनि खामानि मावबाय थानाय समाव वालआ बायसिननानै गोग्लैसिननायनि जाहोनाव 2 खामानि मावग्रा लेबारआ जिउ गोमादों आरो 3 गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय 3 लेबारफोरखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। मेघालयनि सोनाब गार' हाजोआव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाथायखौ लानानै मानकासार जिल्लानि आसाम मेघालय सिमायारि ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे खामानि मावग्रा गासै लेबारफोरखौ मानकासार जिल्लानि होननानै मिथिहोदों। रिपर्टआव मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 लेबारखौ जिनारुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ शाहिदुल हक होननानै सिनायथि होदों। बाक्सानि मसलपुराव मैया गोदानै दाजानाय मसलपुर नोगोर आफादनि बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BTC सोरखारनि नोगोर जौगाखां बिफान मावफुं आफादनि सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।